सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो खामसालियाव आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौसो नुसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौसो नुसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना सैथ्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावले जावले जाखांफैयो नोंनिल' गावदां महरा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो